दिनैनि बे फुंबिलि समाव नोंथांमोनखौ BM सेदेब चेनेलनि जानानै गोथार फुंबिलि समनि अननाय आरो सिबिनाय मान बावहरबाय। दिनै 2021 मायथाइनि 15 आगस्ट आरो लोगोसे रबिबार बाराय। दिनैनि बे गोजोन फुंबिलि समनि रादाबखौ फरायनो लादों आं कनक ब्रह्म। दिनैनि गोजोन फुंबिलिनि गिबि रादाबाव दं गिबियावनो नोङो रिस्कखौनो खालामासै माबाखौ 15 आगस्टनि दिनैथ' स्पेशेलमोन मानो बावगारना स' दायो आं बेखौ बुंगोन सिगांग्रो कि फार्स्ट निउसथ' फरायखांबाय गिबि निउस अब्लाबो दाबो उइस खालामजायो स' गिबियाव निमाहा बिनाय थाबाय रायजो राजानिसिम नैबे फंबाया उदांस्रि साननि दिनैनि 15 आगस्ट बेखौ उइस खालामनो बावगारबाय स' आं उइस खालामसै खुलुमबाय रायजो राजाफोर दिनैनि दिना 15 आगस्ट आरो लोगोसे दिनै भारत हादरा उदांस्रि सान होननानै हिसाबै फालियो स' बिनिखायनो आङो विश यू हैप्पी इंडिपेंडेंस डे गासैनिसिबो बन्दे मातरम आरो लोगोसे उदांस्रि सानाव बयबो गाजा गोमजायै न'आव गावनि गथ' गथायफोरजों रंजा बाजायै गावनि गथ' गथायफोरजों खुसि खुसियै थाबानो जाबाय दिनैनि बे उदांस्रि मीन्स फ्रीडम नङा होमबा स' बिनिखायनो नोंथांमोनहा जानला माला जाला लोंला दा खालाम जास्ट उदांस्रि होननानै नोंथांमोना मोजाङै जानला माला बेरायलाबायनोल' नाङा आरो बिनि गेजेराव उदांस्रि होननानै नोंथांमोना गावखौनो गाव फ्रीडम बांद्राय खालामनाङा उदांस्रिनि मिनिङा जाहैबाय जेब्ला जोंनि भारत हादरखौ गाग्लोबदोंमोन बै समावहाय ब्रिटिशफ्रा अब्ला बै ब्रिटिशनिफ्राय जोंनि भारत हादरा बिसिनि आथिं सिंनिफ्राय जेब्ला जोङो उदां जादोंमोन अब्ला बै समनिफ्राय जोङो जेब्ला हादरा मोनसे हारसिङै कान्ट्रि मोनसे हादोर हिसाबै मोनसे दानो हाफिनदोंमोन अब्ला बैनिफ्राय जोंनि जि मोन्थाय जोंनि जि राइट्स जोंनि भारत हादरा मोनसे कान्ट्रिनि राइट्स बेखौ जोङो ब्रिटिशफोरनिफ्राय मोननो हादोंमोन अब्ला बै समनिफ्रायनो उदांस्रि जादों स' बिनिखायनो गासैखौबो बन्दे मातरम खेबसे बुंनो खावलायबाय आरो लोगोसे जय हिन्द आरो लोगोसे विश इउ हैप्पी इंडिपेंडेंस डे गासैबो रायजो राजाफोरखौ भारत हादरनि नैबे 15 आगस्ट उदांस्रि सानाव गोसो गोरबोजों जोंनि BM सेदेब चेनेलनि जानानै बयखौ बरायबाय दानियाबा नों रादाबखौ फरायदो। उननि रादाबाव दं BTR सरकारनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ मुलुगनां खारनाय गेलेगिरि कुन्जुलता बर' दैमारिनो 2 लाख रां अनसुंथाइ फोसावदों। मख'नो गोनांदि मोननै सनानि मेडेल देरहासार जानो हानाय BTRनि थाखाय मुं आरजिनो हानाय बर' फिसा कुन्जुलता बर' दैमारि बिथाङा नेपाल हादोराव खुंजानाय SBKF चेम्पियनशिप गेमआव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बगदपारा दखरानि कुन्जुलता बर' दैमारिया 100 मिटार आरो 200 मिटार खारनाय आयदायाव मोननै सनानि मेडेल मोननो हाना BTR ओनसोलाव गोग्गानाय लाबोदोंमोन। उननि रादाबाव दं जोनोम सान फालिनायनि मुङाव ड्राग्स पार्टी। गुवाहाटी नोगोरमानि खारगुलियाव थानाय गंसे हटेल रिबेरियायाव अमरित बरुवा मुंनि सासे सुबुंनि जोनोम सानखौ फालिफैदोंमोन आरो बे हटेलाव अमरित बरुवानि जोनोम साननि मुङाव सा 18 हौवा आरो हिन्जावसाफोरा ड्राग्स लादोंमोन आरो पार्टिया हर गेजेरसिम सोलिनायलाय पुलिसा खौरां मोनना रिबेरिया हटेलाव नागिरहैदोंनो आरो पुलिसा बिसोरखौ बार्थडे पार्टिनि मुङाव ड्राग्स लानायखौ नुना पुलिसा सा 18 हौवा आरो हिन्जावसाफोरखौ हमो। हमजानाय सुबुंफोरनि माखासेफोरनि मुंफोरा जाबाय फारियै बिकास जैन, नासय आहमेद, सुमित कुमार बेरिया, सपन सयकिया होनना पुलिसा सिनायथि होयो। उननि रादाबाव दं आल्फा आइआ मास मोनथामनि थाखाय दावहा दोनथ'नायखौ बांहोदों। दिनै 15 आगस्ट खालार आरो लोगोसे रबिबार बाराय थामहिनबा 75थि भारत उदांस्रि साननि उनाव आल्फाया मास मोनथामनि दावहा दोनथ'नायखौ आरोबाव फिन मास मोनथामनि थाखाय बारायना होबाय। मख'नो गोनांदि आल्फाया थांनाय 2021 मायथाइनि 15 मेनिफ्राय दावहा नांनायखौ दोनथ'नाया दिनै जोबबायमोन। थांनाय मे दाननि 15 खालाराव कभिड-19नि गाज्रि थासारिखौ नुनानै आल्फाया 3 दाननि थाखाय दावहाखौ दोनथ'दोंमोन। नाथाय आरोबाव आल्फानि बिथोनगिरि परेश बरुवा बिथाङा कभिड-19नि थासारिया मोजां नङैनि थाखाय दिनैनिफ्राय फैगौ दान मोनथामसिम दावहाखौ बारायना होबावो। उननि रादाबाव दं क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय नायगावनि आमगुरियाव फिसौलाया बिबौखौ बुथारदों। फिसौआनो बिबौखौ खास्रि बिस्रियै बुथारदों। बे जाथाया जादों क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय नायगावनि आमगुरि गामियाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला 24 बोसोरनि एलिसा मुन्डा मुंनि फिसौलाया 60 बोसोरनि मुन्ना मुन्डा मुंनि बिबौखौ बुथारदों।
बिबौखौ बुथारग्रा एलिस मुन्नाखौ पुलिसा खायो आरो पुलिसनि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बिबौखौ बुथारखांनायनि उनावनो एलिसा मुन्डेया नखरनि सोद्रोमाफोरखौबो बुथारबावनो नाजादोंमोन होनना खौरां बिजोङाव मोनथिहोयो। उननि रादाबाव दं जुब जुब अखा हानायनि जाहोनाव चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव दैबाना जादों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय गं 7सो गामिफोरा दैजों लोमसावजोबो। दैजों लोमसावनाय गामिफोरा जाबाय फारियै माजारबारि, सिसुबारि, खुज्राबबारि, सुयेनसिगुरिखौ लाफानानै गोबां गामिफोर दंबावो। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला आइ दैमानि बांबोनाय दैनि थाखायनो दैजों बुंफबदों होनना फोरमायो। बेफोर ओनसोलफोरखौ नायगिदिंफैयो बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा धनन्जय बसुमतारी आरो लोगोसे गुनेश्वर गयारी बिथांमोना। बेराफारसेथिं चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलावबो दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि रुनिकाटा लाइमुथि गामियाव दैबानानि जाहोनाव फरायसालि, लामा सामा, न' गासैबो लोमजोबना न'आव फिसिनाय दाउ अमाफोरा दैजों बुखारलांजायो। रुनिकाटा ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला सरकारनिफ्राय अनसुंथाइ एबा जाग्रा रेशननि दाबि दैखांदों। लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय नगाव गामियावबो दैजों आबुं जानायखौ नुनो मोन्दों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रुनिकाटानि थागिबि सन्जय नार्जारी बिथाङा। उननि रादाबाव दं आसाम सरकारा बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरग'हाइनि फोरोंथाय होगिरि सन्दिया गुरुंनो 10 लाख रां बान्था होदों। आसामनि बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरग'हाइआ टकिअ अलिम्पिकआव सेमि फाइनाल गेलेनायाव ब्रन्जनि मेडेल मोननो हानानै भारत हादरजों लोगोसे आसाम हादरसानि थाखाय मुं आरजिनो हादों। बेनिनो लाभलिना बरग'हाइखौ फोरोंग्रा 3 फोरोंगुरुनो आसाम सरकारा 10 लाख रांनि बान्था होनो फोसावदों। उननि रादाबाव दं भारा न'नि बिगोमा आरो भारा थानायफोरनि थाखाय मोजां खौरां। गोबाव समनिफ्रायनो जाबोनाय भारा न'नि बिगोमा आरो भारा थाग्राफोरनि गेजेरनि जेंनाखौ नागारनो थाखाय मैया आसाम सरकारा आसाम जथुम मेलाव आसाम भारा थाग्रा आयेन 2021 खौ लायो। बे आयेना भारा न'नि बिगोमा आरो भारा थाग्राफोरनि गेजेराव जाबोनाय जेंनाफोरखौ सुफुंनो हागोन होननानै बुङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बेबादि आयेना भारत हादरनि आसाम हादरसायावनो सिगां जायो। आसाम सरकारा होननाय बे गोदान नेमफोरा जाबाय बे आयेननि गेजेरजों न' भारा होनायनि सिगां बे मामलाखौ बिबानगिरिफोरा दबथायगोन। बे आयेननि गेजेरजों जिल्लायाव जानो थांनाय भारा न'नि बिबाना भारा बिजिरसालियाव आरो भारानि गोजौ बिजिरसालियाव न'नि बिगोमाजों आरो भारा थाग्रानि गेजेराव जानाय नांलाय खमलायखौ थिरांथा खालामगोन। गोदान आयेननि गेजेरजों दानि गंसे न'नि भारानि बिगोमा आरो भाराथियानि गेजेराव बुजिनायनि गेजेरजों बाजाराव सोलिबाय थानाय बेसेन बादि लाखिनाय जागोन। भारा गंसेनि थिरांथा खालामनायाव रावबो गुबुन मानसिया गेजेराव दानिफ्राय हाबनो मोननाय नङा होननानै बुङो। उननि रादाबाव दं गुवाहाटी पुलिसा लांखारजानाय खुदियाखौ 48 घन्टानि उनावनो बोखांनो हादों। थांनाय साननैसो सिगाङाव गुवाहाटी नोगोराव थानाय बशिष्ठ ब्रह्मपुत्र हाथाइनिफ्राय दान मोनथाम जानाय गोरलै खुदियाखौ खावनानै लांखारनाय जाथाया जानानै थांदोंमोन। बशिष्ठ पुलिस आरो आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्चआ शुक्रबार बारायखालि दान मोनथाम जानाय गोरलै खुदियाखौ बोखांनो हायो। बेजों लोगोसे पुलिसा फोरमायनाय बादिब्ला गोरलै खुदियानि बिमाया थांनाय 13 आगस्ट खालाराव बशिष्ठ पुलिस थानायाव लांखारजानाय गोरलै खुदियाखौ लानानै FIR होनायबो जादोंमोन। मख'नो गोनांदि पुलिसा बे जाथायखौ लानानै 7 सुबुंखौ सोंनाय फिननाय खालामनो थाखाय हमना लाबोनाय जादोंमोन। पुलिसा मोनथिहोबावनाय बादिब्ला बे जाथायनि गुबै दायनिगिरिया जाहांगीर आलम होनना सिनायथि होनायजों लोगोसे दायनिगिरिखौ हमनो हानाय जायो होननाबो मोनथिहोयो। जाहांगीर आलमआ पुलिसनि सोंनाय फिननाय खालामनायाव गुवाहाटी नोगोरनि दिरेनपारा इटा बाटानि जुनु होननाय न'खराव दान मोनथाम गोरलै खुदियाखौ लाखिनाय जादों होनना बुंथिनायनि उनावनो पुलिसा जुनु मुंनि आइजोनि न'खरनिफ्रायनो बोखांनो हायो गोरलै खुदियाखौ आरो गोरलै खुदियाखौ बोखांनो हानायजों लोगोसे जुनु मुंनि आइजोखौबो हमो पुलिसा। दासिम बे जाथायजों सोमोन्दो थानाय 7 सुबुंखौ पुलिसा हमनो हानाय जाबाय होनना पुलिस बिफाना फोरमायदों।
उननि रादाबाव दं उदालगुरिनि थंला जौमा फरायसालियाव फोरोंगिरिफोरनो साख्रिलाइ बिलाइ रानदों। उदालगुरि जिल्लायाव लांदां जानानै थानाय बर' आरो एसामिस बिजोंनि फोरोंगिरिफोरनि गासै सा 191 फोरोंगिरिफोरनि साख्रिलाइ बिलाइखौ मैया राननानै होयो। थंला जौमा फरायसालिनि नाब्लाङाव खुंनाय साख्रिलाइ राननाय मैयानि बे हाबाफारिखौ बेखेवना होयो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बिथाङा बेखेवनाय फोरोंगिरिनि साख्रिलाइ बिलाइ राननाय हाबाफारिखौ बेखेवनानै बिबुंथियाव बुङो दि दिनैनिफ्राय बिटिआर ओनसोलाव आंखाल जानानै थानाय फोरोंगिरिनि मासिया आबुं जाबाय। दा गोदानै फोरोंगिरिफोरनि साख्रि मोननायफोरनि बिबाना गोबां गिलिरसिन जाबाय आरो बयखौबो समाज सुस्रांनाय गिदिर बिबान लानो खावलायो लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। दिनैनि गोजोन फुंबिलिनि जोबथा रादाबाव दं सालाकाथियाव बाइक एक्सिडेन्ट जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दगरमाखा मुंनि गामिनि लामायाव मोनसे बाइक जाब्रबथाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला अखा हानायनि जाहोनाव गंनै बाइकआ गावजों गाव सौग्रावलायना सासेया जखम जायो। जोखोम जानाय सुबुंनि मुंखौ दासिम खौरां मोनथ'नाय जायाखै। दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांनो हागोन। लोगोसे दिनैनि भारत उदांस्रि साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। गोजोन्थों।